नमस्कार गुड मर्निं एवरीवन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ लाग्रोबाय। दिस इज कनकेश्वर हाजवारी बड'लेण्ड आम आदमी पार्टी वेलकाम अल अफ इउ। नोंथांमोन गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। आङो दिनैहाय दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर बे दुखुनांथाव बाथ्राफोरखौनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय फंनैसो फोरमायनो सानदों। नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम, लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम। दिनै बे भिडिअखौहाय नोंथांमोना शेयार खालाम जेन' जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा बे भिडिअखौ मोनहैथों। दिनैहाय जोङो दुखुनांथाव बाथ्राया बेनो, दिनै जोंनि थाखानाय गासै गोहोफोरखौसो जोङो दिनै बिटिसिनि माखासे दैदेनगिरिफोरखौ धंस' खालामनानै लाबाय थानायखौहाय जों नुदों। आरो बिथांमोना दिनै गेदेर गेदेर भाषण होनानै गेदेर गेदेर लेक्सार होनानै दिनै माखासे मानसिफोरनिफ्राय गोरों मानसिफोरनिफ्राय दिनै एडभाइस लानो लाजिनाय बेबायदि दैदेनगिरिफोरखौ जोङो नुहुरदों। जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांखौनो जोङो साननानै नाय, आरो जोंनि इउजि ब्रह्म मानगोनां बिथांखौबो साननानै नाय, आरो जोंनि बिस्वजित दैमारि मानगोनां बिथांखौबो जोङो साननानै नाय, लरेन्स इस्लारि बिथांमोनखौबो साननानै नाय। दिनै जोंनि बिटिसिनि 40टा डिपार्टमेन्टनि गेजेराव 26टा डिपार्टमेन्ट जे रायजो राजाफोर बेखौ माखासे फाइलिं जे भेरिफिकेसन खालामनायनि मुङावहाय दिनै डिसिमनो आरो गासै स्टेटनो भेरिफिकेसन खालामनो होनायनि नामावनो गासै गोहोफोरखौहाय दिनै जों हरफिनजाजोबनाय लांफिनजाजोबनायखौ जोङो नुदों रायजो राजाफोर। थिग बेबायदिनो दिनैबो जोंनि क'क्राझार RNB हस्पिटाला जानो थांगासिनो दङ। मोनसे साब सेन्टार बायदिल', मोनसे गामियाव साब सेन्टार बायदिल' जानो थांगासिनो दङ रायजो राजाफोर। नोंथांमोनहा मा स्टाडि खालामदों नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। मानो होनोब्ला दिनै मेगन नायग्रा, रोदा नायग्रा, बेगें नायग्रा, हाथाइ नायग्रा गासैबो डिपार्टमेन्टखौ दिनै बोखारनानै गुबुन जायगायाव शिफ्ट खालामलांनो नागिरनायखौ जोङो नुदों रायजो राजाफोर। दिनै जुदि बे गासैबो इन्स्ट्रुमेन्टफोरखौ दिनै बे मेडिकेल कलेजाव शिफ्ट खालामनानै लांजोबोब्ला मा थाबावगोन रायजो राजाफोर? खालि मेलेरिया नायग्रा, बे ब्लाड टेस्ट खालामग्रा बिदिल' जोङो नुनो। ब्लाड बेंक जे दङ बेखौबो लाबोबावनो नागिरबाय रायजो राजाफोर। बिथांमोना ब्लाड बेंक आरो गासै मेसिनारिफोर आरो गासै एकोमेन्डेसन आरो गासै डाक्टारफोरखौ मेडिकेल कलेज लाबोलायनानै जे गायसनबाय, बानायबाय, दिनै जे बिथांमोनहा फिथा हास'फैबाय। दिनै बिथांमोनहा दिनैहाय डक्टरबो लाबोनो हाया। माबायदि लाबोनांगौ आरो जेबायदि मोनसे बाजेट जानानै पास जानानै फैखानाय बेखौ दिनै सेन्ट्रेल सरकारा बा स्टेट सरकारा दिनै जोंनो हरथारनांगौ रायजो राजाफोर, हरथारनांगौ। बे मोनसे पइन्ट। नाथाय बेखौनो दिनै जोंनि मानगोनां प्रमद बर', मानगोनां लरेन्स, मानगोनां इउजि ब्रह्म, मानगोनां दिनैहाय स्पिकार जे बिस्वजित दैमारि मोन बायदिया दिनै सानस्लाबनो हायाखै। बेफोरबायदि गासै जे बाजेट पास जानानै फैखानाय जे दिनैहाय मेडिकेल कलेजावनो दिनैहाय सालायनो थाखाय डक्टर गैलाब्ला, जेबो डिपार्टमेन्टखौनो जुदि बारायदेरनो गोसो गैयाब्ला दिनै मा जागोन रायजो राजाफोर? दिनै ओरैबो सौहाहैया ओरैबो सौहाहैया बेबायदि जागोन। दिनैहाय मानगोनां जोंनि प्रमिला रानि बायद'आ दिनैहाय दुखुनांथाव बाथ्रा, दिनैहाय सान्दुं गोसायावहाय दिनै माखासे महिलाफोरखौ, माखासे वार्कार्सफोरखौ लानानै, माखासे रायजो राजाफोरखौ लानानै दिनैहाय लामायाव ओंखारनो गोनां जाबावखो रायजो राजाफोर। बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा होननानै आङो सानो। दिनै बिथांमोनहा बेबायदि मेडिकेल कलेज गायसनबायब्ला बेबायदिनो डक्टर लाबोनो आरो बेबायदिनो माखासे इन्स्ट्रुमेन्ट्सफोर, मेसिनारिफोर गासै बुस्थुफोरखौ दिनैहाय लाबोनांगौ, मोजां मोजां डाक्टारफोर। बे आंनि पालरपरा, आंनि एडभाइस बा आंनि पालरपरा मोनसे हास्थायनाय रायजो राजाफोर। बिनिखायनो दिनैहाय प्रमिला रानि बायद' मानगोनां बिथाङा मा बुंनो हास्थायदों नोंथांमोनहा नैबे भिडिअ क्लिपखौ नायदो। बिथांमोन बे गासै भिडिअखौ शेयार खालाम जेन' मानगोनां प्रमद बर' बिथांमोनहा दिनै खुगाल' बुङा लाफैनो मोनसे गोरों मानसिफोरनिफ्राय एडभाइस खालामनानै जोंनि बिटिसिखौ सालायथों। सिगांनि समफोरावहाय दिनै हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा दिनै गासै बिटिसिखौ बे 40टा डिपार्टमेन्टखौ गावनो भिजिट खालामनानै सालायनो हादोंब्ला दिनै एथ' इडुकेटेड जे मानसिफ्रा स्टुडेन्ट इउनियननिफ्राय फैलायनाय मानसिफ्रा मानगोनां इउजि ब्रह्ममोन, मानगोनां लरेन्स ब्रह्म बिथांमोनहा दिनै मानो बे डिपार्टमेन्टखौ दिनै भिजिट खालामनो हाया? ना मा टाइमा गैया नामा?
रायजो राजाफोर बे मोनसे गेदेर सोंथाइ नोंथांमोनहा प्रमिला रानी ब्रह्म मानगोनां बिथाङा मा बुंदों नोंथांमोनहा खोनासंनानै नाय আমাৰ क'क्राझार सिभिल हस्पिटाলৰ যিমান এছেট যিমান সেটআপ ইয়াৰ পৰা উঠাই লৈ যাব বিচাৰিছে তাৰমানে মোক জানিব দিছে যে ইয়াৰ পৰা যদি উঠাই লৈ না যায় তেতিয়াহ'লে মানে আমাৰ মেডিকেল কলেজটো নহ'ব কিয় নহ'ব এছেটটো বেলেগে ক্ৰিয়েট কৰিব লাগে হয় না নহয় এইটো নতুন মেডিকেল কলেজ আমি পাইছোঁ আন্দোলনৰ বিনিময়ত আমি এই মেডিকেল কলেজটো পাইছোঁ তাৰ কাৰণে এক্সট্ৰা বাজেট ৰাখিব লাগে এই বাজেটটো কি কৰিলে তাহাঁতে কি কৰিলে এছেট ক্ৰিয়েট কৰিব লাগে তাত নতুন নতুন বস্তু আনিব লাগে তাত এপইণ্টমেণ্ট দিব লাগে ডাক্তৰ এপইণ্টমেণ্ট দিব লাগে ষ্টাফ এপইণ্টমেণ্ট দিব লাগে এইবিলাক এপইণ্টমেণ্ট নিদি পেলাই ইয়াৰ পৰা গোটেই এছেটটো লৈ যাব বিচাৰিছে কেনেকৈ হ'ব এইটোতো আমাৰ পৰম্পৰা পূৰ্বপুৰুষে আমাৰ ইয়াত এষ্টাব্লিছ কৰি থৈ যোৱা মানে স্থাপন কৰি থৈ যোৱা এটা চিভিল হস্পিটেল সেইটোক লৈ পেলাই পাব্লিকে মানে বহুত সহায় পাইছে ইয়াত আহি পেলাই ট্ৰিটমেণ্ট পাইছে ৰাইজে ইয়াতে মানে বহুত ৰাইজৰ আশা ভৰসা এই চিভিল হস্পিটেলটো ইয়াৰ পৰা উঠাই লৈ গ'লে ৰাইজৰ দুখীয়া দৰিদ্ৰ শ্ৰেণীৰ পেচেণ্টবিলাকে বেমাৰীবিলাকে তাত গৈ পেলাই ট্ৰিটমেণ্ট পোৱাটো বহুত মানে কঠিন হ'ব তেওঁলোকৰ কাৰণে কঠিন হ'ব সেইকাৰণে আমি আজি প্ৰতিবাদ জনাইছোঁ এই চৰকাৰক প্ৰতিবাদ জনাইছোঁ আমাৰ চৰকাৰৰ এই ডিপাৰ্টমেণ্টক যোনে চলাইছে তেওঁক আমি প্ৰতিবাদ জনাইছোঁ নলবাৰীৰ পৰা যদি চিভিল হস্পিটেলটো নাকাটে তেতিয়াহ'লে আমাৰ কোকৰাঝাৰ চিভিল হস্পিটেলটো কিয় কাটি লৈ যাব কিয় কাটিব আমাৰ কোকৰাঝাৰৰ মান সন্মান নাই নেকি হা কোকৰাঝাৰৰ মান সন্মান নাই আমি বড়ো মানুহবিলাক এই বঙালী অকল বড়ো নহয় ইয়াত মই অকল বড়ো হিচাপে থিয় দিছোঁ ময়ে মানে 1 লাখ বড়ো 1 লাখ বড়োক মই বড়োসকলক মই ৰিপ্ৰেজেণ্ট কৰিছোঁ কি ডিপাৰ্টমেণ্ট উঠাই নিবৰ চিন্তা চৰ্চা কৰিছে আজি মই মনতে নাথাকে ENT ডিপাৰ্টমেণ্টটো আজিৰ পৰা ক্লোজ কৰিছে ENT ডেণ্টেল সব আজিৰ পৰা ক্লোজ অৰ্ডাৰ দিছে ওপৰৰ পৰা অৰ্ডাৰ আহিছে মানে এইটো চিৰিয়েলি উঠাই লৈ যাব লাগে আজি এইটো ক্লোজ কৰিছে একো নাই ENT আই ডেণ্টেল সাইকিয়াট্ৰিক ফিজিঅ'থেৰাপিষ্ট আজিৰ পৰাই ক্লোজ আৰু এইবিলাক চিৰিয়েলি লৈ যাব ব্লাড বেংক পৰ্যন্ত লৈ যাব কিয় লৈ যাব হে কিয় লৈ যাব আমাৰ মাননীয় ৰঘুনাথ ব্ৰহ্ম তেখেত আমাৰ পিতামহ ব্ৰিটিছ পিৰিয়ডৰ পৰা তেখেতে ফাইট কৰি অহা ব্যক্তি তেওঁ মানে চৰকাৰত থাকি পেলাই এই হস্পিটেলটো তেওঁ স্থাপন কৰিছিল যাব দিওঁ তেতিয়াহ'লে তেওঁৰ মান সন্মানটো আমি কেনেকৈ ৰক্ষা কৰিব পাৰিম কেনেকৈ থাকিব অস্তিত্ব যদি ইয়াত নাথাকে তেতিয়াহ'লে তেওঁক আমাৰ পিতামহক যদি আমি শ্ৰদ্ধা জনাব লাগে আমাৰ আহি থকা জেনেৰেশ্যনে আমাৰ সময়ৰ যিসকল লিডাৰ তেওঁলোকক কেনেকৈ শ্ৰদ্ধা কৰিব গতিকে আমাৰ পিতামহৰ যিটো স্মৃতি সেই স্মৃতিক আমি ইয়াত ৰক্ষা কৰিবৰ কাৰণে আমি চেষ্টা চলাইছোঁ আমি মেডিকেল কলেজখন আন্দোলনৰ বিনিময়ত আমি পাইছোঁ এনে পোৱা নাই আমাৰ মাননীয় তৰুণ গগৈ ছাৰৰ দিনতে এই মেডিকেল কলেজটো স্থাপন কৰা হৈছে এতিয়া নহয় গতিকে মেডিকেল কলেজ হ'ব লাগে ষ্টেণ্ডাৰ্ড ৰূপত মানে চলিব লাগে এই চিভিল হস্পিটেলটো ইয়াৰ যিটো ষ্টেণ্ডাৰ্ড সেই ষ্টেণ্ডাৰ্ডটো আগৰ নিচিনা থাকিব লাগে